मैया 2 मे 2023 अक्ट'खालि हरनि 10 रिंगायाव खौसेथि बर' सुबुं आफाद सनितपुर जिल्ला कमिटिनि मानगोनां रांगिरि आरो खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनि मावफुं सोद्रोमा मुस्रि देबेन नार्जारि बिथाङा गुवाहाटीनि एप'ल' हस्पिटालाव रुंसारि जायो आरो बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों आरो बिथांनि दुखुथिया नखरनिसिम जोंनि जि दुखु मोननाय बेखौ जोङो फोरमायहरदों। बिथाङा खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम समनिफ्रायनो जोंजों खामानि मावफाबाय थादों बर' समाजनि थाखाय सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजानि थाखाय बिथांनि जि मावनाय आरो बिथांनि जि बिहोमा बेयो अरायसम गोसोखांथावना। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव गसाइनि खाथियाव जायगा मोनो। जायखिजाया बिथांनि जि मावलांनाय हाबाफारि बे हाबाफारिया बर' समाजनि थाखाय गोसोखांथावना जागोन आरो बिथांनि जि मावलांनाय बे मावलांनायखौ इयुन जोलैया गोसोआव लाखिगोन आरो बिथांनि जि आदर्श बे आदर्शआ जोंनि बर' समाजनि गेजेराव थांनानै थागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।